थांनाय 2010 मायथाइयाव हाग्रामा सारा एनअसिखौ जेनेबा नन ट्राइबेलफोरनो ट्राइबेलनो माने एसटि मोननो गोनां बा एसटि होगोन होननानै माने जोंहा एनअसि पास खालामदोंमोन नङा होमबा लोगोफोर बेनि गेजेराव दा माने एनअसिखौ नांगौब्ला होबावगोन होननानै बुंदों लोगोसे जोंहा दिपेन बर' सारा मा बाथ्रा बुंनो नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ खोनासंना लाग्रोदो। बे खोथाखौसो स्पष्ट बुंनांगौ जे एनअसिखौ 2016 जे हरदोंमोन बे एनअसियाव जे नोंथांमोना बुंबाय थादों जे सरकार आरो हानजाया मालाबाबो आथिखालनि ट्राइबेलखौ खति खालामनानै माने एनअसि हराखै होननानै खिन्थु जि एनअसियाव ट्राइबेल एफेयार्सनो हरदों जि एनअसिखौ हम डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरनो हरदों बेयाव रोखायै लिरनाय दङ डाइरेक्ट बेयाव उइदाउट एडभार्सलि एफेक्टिं दा एक्जिस्टिं ट्राइबेल्स नाय खोथायानो लिरनाय गैया थोंजोङै एसटि होनांगौ नायसो लिरनाय दङ दा बेखौ मानो मिसा खोथा बुंनानै थगायबाय थादों आरो दाबो बुंगासिनो दङ जे जों एनअसि हरबावगोन जाय एनअसियाव माने बर्तमाननि एसटिखौ एफेक्ट खालायाबासिनो एसटि होनांगौ नायनि लिरनायानो गैया थोंजोङै एसटि होनांगौ होननानैसो लिरनाय दङ बेखायनो बिथाङा बेफोर खोथाफोरखौ बुंनानै लाब गैया। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जोंहा हाग्रामा सारा बिराद गुलुं गुजुं बिराद माने दालालि रखम माने ससियेल मिडियायाव बाथ्रा फोरमाय थानायखौ नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदिथ' जानाङा थांनाय 2016आव जेनेबा 2016आव जिबायदि एनअसि हरदों माने जिखुनु मोनद' हारि बा नन एसटिफोराबो माने एसटि मोननांगौ मोन्थाय दं होननानै माने लिरनायसो दङ आरो बेयाव माने बै थाखानाय एसटिया जेबो खहा जाया होननानै लिरनाय गैया दै दा बेयो माने ससियेल मिडियायाव ओरैबायदि बानसावबाय थायो माने जोंहा बे थाखानाय एसटिया जेबो खहा जाया लोगोसेयै मोनद' हारिजों एसटि होनायाव जेबो खहा जाया होननानै गाव बेफोरबायदि माने ससियेल मिडियायाव बानबाय थानानै आरो लोगोसे एनअसि हरनो नागिरनायाबो माने जोंनि बर' समाजनि थाखायनो जोंनि बर' रायजो राजायावनो माने हाद्रि बाला सारना होनानै थगायना हरनाय बायदि खालामनो जा जोंहा नैबे दा एसटि थाखानाया मा खहा जागोन बा खहा जानाय नङा होननानै जोंहा हाग्रामा फोलाबाय थानायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनखादो नङा होमबा लोगोफोर बिनि बेखौ फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा लोगोसे ओरैबायदि जायो जोंहा दा मोनद' हारिनि एसटि होयोब्ला जोंहा मा खहा जागोन नङा होमबा लोगोफोर बेखौ गासैबो ससियेल मिडियायाव रावबो मिथियै गैखाला आरो जोंहा दा मोनद' हारिखौ जों गुबुन हारिजों मोनद' हारिखौ होनानै जेनेबा जों बै मोनद' हारिखौ जोङो एसटियाव बोजबना लायोब्लाथ' गासैबो एसटि ट्राइबेल जाजोबो नङा होमबा लोगोफोर बेनि गेजेराव जोंहा मा खहा जानो थाङो होनना बुङोब्ला जोंहा जिखुनु एडमिसननि नाम लगायनाय बा जोंहा माने जबनि खामानि बा टिचारनि डिग्रि मास्टार होसोनाय जिखुनु माने गिदिर जोंहा माने दा एसटि थाखानाय बै पुरुना एसटि थाखानाया जेनेबा जोंहा माने सबबो माने भेलुलेस बा बेकार जाजोबगोन आरो मानो होनब्ला जोंहा इखैजा 1.5 करोड़नि बाराखा नङा होमबा लोगोफोर जोंना बेयाव मानसिखौ दाजाबना होयोब्ला जोंनिया अट'मेटिकलि बे माने गुन्दै जाजोबगोन आरो बिनि उनाव जों जबनि खामानिबो मोननाय नङा लोगोसे टिचारनि खामानि मोननाय नङा जिखुनु माने जबनि खामानियावनो आरो लोगोफोर जिखुनु सरकारनि अनुदान सन्थाबो जों माने रानना लानांगोन आरो बेफोरबायदियाव माने जोंहा माने बेफोरखौ जों माने बोजबना लानायानो जोंनि थाखाय माने बिराद गाज्रि बा जोंनि थाखायनो बिराद खहा माने जोङो बेनो जोंना जथेस्थ'मोन बेयाव माने बै नन इस्टिखौबो दाजाबना ट्राइबेल खालामना लानायानो जोंनि थाखाय माने बिराद प्रब्लेम जागोन आरो बेखौ दा जोंहा माने ससियेल मिडिया जा हाग्रामा सारा माने जे प्रब्लेम जाया थाखानाय जिखुनु माने एसटिया जेबो माने खहा जायानासो ससियेल मिडियानि थ्रुयै बुंबाय थानायखौ नुनो मोन्दों सासे सिफ जानानै बेफोरबायदि माने आनलिगेल बाथ्रा बुंबाय थानानै माने समाजनि थाखाय बिराद बेरेखा आरो माने जोलैनि हांगार होनना बुंनो हायो आरो दिनैसिम सिफ जानानै माने हारिनि थाखाय मोनसे बाथ्रा बुंनो हाया आरो लोगोसे माने हारिखौ बासायनायखौ माने अलखदाव खोलैनो नागिरनायखौसो नुनो मोनबाय दं आरो लोगोसे जोंहा इउनिभारसिटिनि जिखुनु स्टुडेन्टफ्रा बे राजा लामा होनाय समाव जिखुनु माने माबानायखौ माने आबसुनिफ्राय एबा सोरनिफ्राय माने फैसा माने आबसुखौ जेनेबा 1000 एबा 500 माने फैसा हाजिरा होनानैसो माने धरना होदो होननानै बुंनायखौ नुनो मोन्दों बिराद फोलानाय आरो बिराद माने आनलिगेल बाथ्रा बुंनाय सोरबा सासेनि सिफनि खुगायाव माने बेफोरबायदि माने बाथ्रा फैनाया बिराद रं दिनैसिम जों माने बिटिसिखौ होबथानो बा 6था जनबस्थिखौ जोङो होआ होननानै बेरेखा खालामबाय थानायखौ माने हाग्रामा सारा माने ख्रि मावफुंबाय थानायखौ ससियेल मिडियानि थ्रुयै नुनो मोन्दों आरो लोगोसे राजनितिकनि खोथाखौ माने बारे दिहुनबाय थानायखौ जोङो हमनानै मोन्दों आरो बेफोरबायदि जानो नाङा जों हारिखौ फोसाबनो थाखाय नोंनो बुथारनो हायो नोंनो फोथांनो हायो दिनै हमना ला नोंनाव गथ' गथाय दङ नोंनाव गथ' गथाय दं नों दा सिफ जाबाय नोंनाव मा थाखा फैसानि जेबो टेनसन गैखाला होनबा नोंनि गथ'सो जाबाय जोंनि गथ' मा जागोन बेखौबो नों साननो रोंनांगौ दै सानसे साननै 5 बोसोरनिल' नङा बे खामानिया जिन्दगि थैस' थांजोसिम जोंनि गथ'फोर नोंनि फिसौनि नोंनि गथ'फोरसिम थांना थानायनि बे बुस्थुआ जोंना एसटिया बे जोंनो बिटिसियाव माने नन बिटिसिखौ दाजाबनो नाङा होनना बुंदों आरो
माने दा दिनैसिमबो गुबुन हारिया बहुत माने भिडिअनि थ्रुयै मिथिजोब्बाय होरिबाय माने गासैबो माने बेफोरबायदि भिडिअखौ माने रावबो मिथियै गैला दै बेफोरबायदि भिडिअखौ माने बारे बारे माने बर' रावजों आसामिस रावजों हिन्दी रावजों बुंनाय खोथाफोरखौ माने गारनो हमलांनांगौ माने ससियेल मिडियाआव गासैबो मिथिजोबबाय माने ओरैबायदि बुरबक जाम्बा सिन दं आरो जोंनि माने बिटिसिआव बेखौ माने हायोबा बोख्लायनांगौ आरो लोगोसे दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरबा सायाव माने सर्ट जाफैदोंब्ला बा सोरनिबा सायाव माने गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निस्सय बर' हारिनि फिसा होननानै मिजिंथिनाय थाबाय गोरोन्थि निमाहा होगोनखौ बर' हारि जिउआव जाथों।